खुलुमबाय टाइमिट बर' बिफाना दिनै मोनसे बिटिआर ओनसोलनि दुखुनांथाव रादाब फोसावनो लादों जे क'क्राझाराव थानाय दूरदर्शन केन्द्र एचपिटि पावारनि जे टिभि सेन्टार बियो बन्द जानायनि लामायाव जे मिरु सरकारनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्ट्रिजों सामलायजानाय जिहेतु क'क्राझार सहरनि कासिपारानि बरगाव थानाय जिहेतु टिभि सेन्टारा दिनै बन्द जानायनि लामायाव जे गोबाव समनिफ्रायनो 1999 इं मायथाइयाव गायसनजानाय जे क'क्राझार सहरजों नांजाबना थानाय कासिपारानि जे टिभि सेन्टार बे टिभि सेन्टारा दिनैहाय मिरु सरकारा बेखौ बन्द खालामनो थांगासिनो जे मोनसे समावहाय बिजेपि सरकारनि समावहाय मन्त्रि राजनाथ सिंहआ क'क्राझारनि दूरदर्शन केन्द्रखौ आपग्रेडेसन खालामनायनि खोथा बुंनायनि उनावबो दिनैहाय क'क्राझार सहरनि जे 1999 इं मायथाइयाव लुफुंजानाय टिभि सेन्टारा बन्द जानायनि लामायाव बे समावहाय आं बे थावनियाव दंफैयो जिहेतु बे थावनियाव बे दिनैनि बे दुखुनांथाव थासारियाव बे नुथायखौ दिन्थिफुंनो भिडिअ जार्नालिस्टखौ खावलायदों जे बे नुथायानो जाबाय क'क्राझार सहरनि साखाथि बटगाव कासिपारायाव थानाय 10 किल'वाट एचपिटि टिभि सेन्टार जिहेतु बे टिभि सेन्टारखौ मिरु सरकारा बन्द खालामनो थांगासिनो जे बे समावहाय जे बर' राव हारिमुखौ जे फोसावनायनि मोनसे बिजों जिहेतु बर' राव हारिमुखौ मुलुग दरबाराव फोसावनायनि जिहेतु मोनसे बिजों टिभि सेन्टार बे टिभि सेन्टारा दिनैहाय आपग्रेडेसन खालामनायनि सोलाय जे बन्द खालामनो थासारिखौसो जों नुनो मोनबाय थादों बे समावहाय आङो खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि सरकार आरो बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' सरकार बिथांखौ खावलायदों जिहेतु क'क्राझार सहराव थानाय टिभि सेन्टारखौ फिन लुफुंफिननायनि थाखाय मिरु सरकारनिसिम दाबि दैखाङो मख'नो गोनांदि मिरु सरकारा क'क्राझार सहरनि जे दूरदर्शन केन्द्र टिभि सेन्टारखौ बन्द खालामनायनि नटिस फोसावनायनि उनावहाय क'क्राझार सहराव थानाय जे टिभि सेन्टारनि इन्जिनियार बिथाङा फोरमायथिदों जे दुलाराय भारतआवनो टिभि सेन्टार माखासे फिसा फिसा टिभि सेन्टारखौ बन्द खालामनायनि थाखाय मिरु सरकारा बिथांखि लादों होननानै फोरमायथिनायजों लोगोसे क'क्राझार सहराव थानाय जे टिभि सेन्टारखौ बन्द खालामनाया ओनसोलनि थाखाय मोनसे खहा खालामगोन आरो बर' राव हारिमुखौ मुलुग दरबाराव फोसावनायनि जिहेतु बिजों बे बिजोङा थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव होनना फोरमायथिदों क'क्राझार एचपिटि টিভি সেন্টারে শাটডাউন হওয়ার ফটো কিবা নোটিছ আহিছিল নোটিছ এটা পাইছোঁ আমি যোৱা সোমবাৰে আমাৰ প্ৰচাৰ ভাৰতীৰ পৰা ওলাইছে যে নট অনলি কোকৰাঝাৰ অল অভাৰ ইণ্ডিয়াত মোৰ দেন 400-500 এনেকুৱা চেণ্টাৰ এইচপিটি দূৰদৰ্শন আৰু এলপিটি এনেকুৱা বন্ধ কৰি আছে এইটো চৰকাৰৰ এইটো কিবা প্লেন প্ৰচাৰ ভাৰতীৰ সেই হিচাপে আমি নোটিছ এটা পাইছোঁ ডেডলাইন কেতিয়া লিখি দিছে ডেডলাইন বেলেগ হেৰিৰ বেলেগ আছে আমাৰ কোকৰাঝাৰটো আছে 31 মাৰ্চ 2022 31 মাৰ্চ 2022 ভিতৰত কমপ্লিট শ্বাটডাউন কৰিব লাগে বৰ্তমান ষ্ট্ৰিং কিমান আছে বৰ্তমান আমাৰ ইয়াত অনলি টেকনিক্যাল মানুহ লাগে সেইকাৰণে আমাৰ ইয়াত 7 জন মান আছে 7 জনেই টেকনিক্যাল ষ্টাফ আছে ইয়াক আমি চালু ৰাখিব বা ইয়াক আপগ্ৰেড কৰিব পাৰে সম্পূৰ্ণ এটা ষ্টুডিঅ'লৈকে যাতে স্থানীয় অনুষ্ঠান প্ৰচাৰ হ'ব প্ৰডাকশ্যন হ'ব আগত আমি শুনিছিলোঁ এইটো কক্ৰাঝাৰৰ যে দূৰদৰ্শন কেন্দ্ৰটো আপগ্ৰেডেশ্যন হ'ব কিন্তু আজি এতিয়া আমি নটিফিকেশ্যন দেখিবলৈ পাইছোঁ এইটো বন্ধ হ'বৰ কাৰণে কি ক'ব হয় তাকেই এইটো আচৰিত ধৰণে এইটো আগতে আমিও শুনিছোঁ যে কেইবাজনো ইউনিয়ন মিনিষ্টাৰ আহি পেলাই ডিক্লেয়াৰ কৰি গৈছিলে যে ইয়াক আপগ্ৰেড কৰা হ'ব সম্পূৰ্ণ ষ্টুডিঅ'লৈকে এটা আপগ্ৰেড কৰা হ'ব তাৰ স্থলত চলি থকাটোকো বন্ধ কৰাৰহে অৰ্ডাৰ ওলাল 2022-31 মাৰ্চত বন্ধ হ'ব ন হয়